जिबन मोनसे मेम'रि थाबाय आरोना। गेटनिफ्राय 700 मिटारनो। हाय लोगोफोर, दायो जोङो बाक्सायाव थांनो नागिरदों। बाक्सा मा जायगायाव थाङो नोंथांमोननो शेयार खालामगोन, नोंथांमोना नायलांबाय था। बेसर टाउन मोनबाय आरोना लोगोफोर। नै बे हाजो सालायबाय थादों। दायो बर्थमान रावबो गैथ'वा, जों सानैल' दङ। स्टेसनाव जोंहा भाइमोन दङ, ओमफ्राय आदा बाजै बिसोरखौ पार्किं खालामनानै जोङो जमा थांगोन आरोना। नै गरेस्वर स्टेसन मोनफैबाय आरोना। ओमफ्राय आलासिफ्राय नै गरेस्वर स्टेसन हाबा। सारे आठ। नागिरदों, अबे थांनो 8:30आव फैदो। थफ्ला थफ्लि मोनब्रबलायदो आंहा मोनायाव। पेकिं खालामना बा फोथा बुनाखै नोंलाय। देलायनो मोनाखै आंबा, सिखारनाया बहुद गोबाव। जों जमा थांगोन आरोना। तारातारि सिखारदों सिखारनांगौ। गगा मोनना। 20 रुपया, 20, 20, 20। दायो जोङो मैना फुख्रियाव फैदों आरोना। हाजो बारा गोजान गैला आरोना, मोनसिगोन। First time. ओइ आं बबेबा मैदेर गाखोदों सुजुनाया मैया। गेट मोनबाय, गेट। Welcome. अ बिबारा जा समायनाखा। आया देनजार गिथावना नै हाग्रा हाग्रा खि खि मैदेरनि खि दंसोयो। फिसा मैना फुख्रियाव फैदों जोङो। मोनफैबाय दा माथो। फैबाय। खोमा खोनायाव जायो। नै लोगोफोर, मोनफैबाय आरोना मैना फुख्रियाव। फाइनालि मोनफैबाय आरोना जोङो। दायो हाजोआव गाखोसिगोन आरोना जोङो। माबायाव फैदो, बेरायनो फैदो माबायाव मैना फुख्रियाव। मानसियानो फावसायखाबाय फावसायखाबाय नि आं थाथारसैसोलै पागल जाबायसै आंबो हाथारला आं बाबाय थांनो। मालाय फट फट खेबदों रेडि होनलायना। गेट एन्ट्रि जासिगोन आरो जों। गिदिङो ओरै नायो बाय थाहैनांगौ। मानखोगासिनो आरोना हाजोनि जा गोजौखा गाहायसो गारबोबाय। फै फै सिबन गिहां गिहां मोनदों दै गोसोखौ। आयौ खास'यदोंसो ना। भगवान। बेसे बोलो होनायखौ। मानसि बामनानै थाबायनो हादों। मेंजोब्बाय लोगोफोर, सेन्देल खुना लाबाय आं हालिया। आरो सिरियावथ' ओरै उफाय गैला नै सेन्देला। सेन्देल फिसा गानानै बेस्रा। हाला मेंगुलायसिगोन। जि साफानदो। मा जाबाय दे। जि साफानदो। साफानदो औ खिन्थुदों सासे गेटनिफ्राय 700 मिटारनो लोगोफोर। दायो जों सिरि गाखोनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सिरि मोनबावबायसो, दाबो मोनफैयाखै स्टार्टआव बिमा फिसा सिरि गाखोबाय आरोना। खायलें खुइलें नै हालोद खाराब हो गया। दसे रेस्ट लानोसै बेहाय। दसे रेस्ट लाबाय, मोनसिगोन आरोना, बारा गोबाव गैला। देनजार मेंखाबाय आरो दंबावो सिरि मस्थ' लेडिस सानैयाथ'। आव नै लोगोफोर। थान्दा दा दासो ना बिराद थान्दा। नैयो बायबाय दख' सिरिया। लोगोफोर, फाइनालि हाजो गुदिनि मैना फुख्रि मन्दिराव। मोनफैबाय आरोना जोङो खावसे मोनहैजोबना दं गथसाफ्रा। नै बिथाङानो फार्स्ट जिरायगासिनो मालाय मोनफैना बा फार्स्ट मोनफैनानै बिन्दास जिरायबाय थादों बिथाङा। आं उइनार। उइनार। उइनार जाबाय आङो, फार्स्ट मोनफैबाय नालाय। नैबे दैखौ लोंजायो आरोना लोगोफोर, जा मोजांखा थान्दा। मन्दिराव हाबनो थाखाय नैयाव आथिं दायो जोङो मन्दिराव हाबसिगोन आरो। दायो आं आथिसिगोन आरोना, ओमफ्राय बिनि उनाव मन्दिराव हाबसिगोन लोगोफोर। दा गुसुखा। बेखौ दा मारै मारै लोगोफोर फाइनालि मन्दिराव मोनफैबाय जोङो, मैना फुख्रि मन्दिराव। खस्थ'नि गेजेराव मेङै मेङै सिरि गाखोयै गाखोयै फाइनालि दा मोनफैबाय आरोना। जा गाहाम नांबाय गोसोखौ। दायो जों हाबसिगोन आरोना इयाव। हाबसिगोन आरोना इयाव गेजेराव। सानै बोरै खुलुमदो दिबिकायाव ज' खर' नुदों ज'लाय। मैना फुख्रि होननाया बेनो आरोना, बेयाव बाथौ दङ। गोदान गायनो नांगौ ना। जेबो नङा दे, खुलुमनो जमा। दे खुलुमदो सानैबो। नाङासैनो। मेंबायलै, मेंबाय। अ दन्दर थुब लाबोनाया। गाहायाव खुलुमखांबाय आरोना लोगोफोर, भिडिअआ एसेनोसै। दायो जों थांसिगोन आरोना लोगोफोर।